आविष्कार लाथिख' दशमिक से हाबाफारिजों लोगोसे आईआईटीआव एडमिशन मोननो हानाय फरायसाफोरखौ मैया तामुलपुर कन्फिडेन्ट एकाडेमिया बरायदों। आथिखालनि लाइमोन फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों थुलुंगाखां होनाय थांखिजों तामुलपुर जिल्लानि कन्फिडेन्ट एकाडेमिया आविष्कार लाथिख' दशमिक से हाबाफारि लानानै मैया टेलेन्ट सार्च आनजादखौ खुंफुंदों। बेजों लोगोसेनो जेडब्लिउ आनजादखौ उथ्रिसारनानै आईआईटीआव एडमिशन मोननो हानाय तामुलपुर जिल्लानि प्रणब बर', दिदोम मुसाहारि, त्रिदिप बसुमतारी आरो सुनामसान औवारि बिथांमोनजों लोगोसेनो निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय उजालारारि बर'खौ बरायदों। तामुलपुर कन्फिडेन्ट एकाडेमिनि मेनेजिं डिरेक्टर मदद ब्रह्मनि सामलायनायजों खुंफुंजानाय बे बरायनाय हाबाफारिखौ तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं जगेन बर'आ बेखेवनानै होयो आरो लाइमोन फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनो हानाय बोसोन होनायजों बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियावनो तामुलपुर डिग्री फरायसालिमानि गोरायुं खर्गेश्वर ब्रह्म, तामुलपुर हायार सेकेन्डारिनि गोरायुं बिबुंथि टेकाजों लोगोसे गोबां फरायसाफोरा बाहागो लायो। तामुलपुरनि सासे सुबुं हिसाबै कन्फिडेन्ट एकाडेमि तामुलपुरा जे हाबाफारि दिनै लादों बेखौ जोबोद बाख्नायगोन आरो गोजोननाय मोननायखौ आं फोरमायगोन। मानो होनना बुङोब्ला जे तामुलपुरनि दिनै साब्रै गथ'आ जेडब्लिउ एडभान्सआव क्वालिफाइ जादों, जे इन्जिनियारिं फरायनायनि थाखाय बिसोरो आईआईटीफ्राव एडमिसन मोननो हादों। खरगपुर, मुम्बाइ बेबायदि गोबां मुंदांखा बिसोरो आईआईटी इनस्टिटिउटआव एडमिसन मोनदों। दा बेनिखायनो आङो बे फरायसा फरायसुलिफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय तामुलपुरनि सासे सुबुं हिसाबै आङो साबायखरखौ जासिदों। तामुलपुर गोदान जिल्ला आरो बे गोदान जिल्लायाव दिनै जोङो साब्रै फरायसाफोरखौ बेबायदि बरायनो मोन्दों कन्फिडेन्ट एकाडेमिनि गेजेरजों। आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव सासे मेडिकेल क्वालिफाइड जानाय फरायसाखौबो बेवहाय बरायनाय जादों। आरो ओंखायनो बे फरायसाफोरा जाहाथे बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इयुनाव आरोबाव गोसो थुलुंगा मोननो हायो, बेनि थाखाय आङो फरायसाफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिसोरखौ कंग्रेचुलेसन होनायजों लोगोसे दा कन्फिडेन्ट एकाडेमि बिथांमोननि जि इनिसियेटिभ बेखौबो आङो बाख्नायदों। आरो लोगोसे बिथांमोना दिनै बेवहाय मोनसे टेलेन्ट सार्च मा होनदोंमोन आबिष्कार होननानै बिथांमोना दिनै लादों क्लास 9, 10नि फरायसा फरायसुलिफोरखौ, जाहाथे बिथांमोनाबो इयुनाव बेबायदि जालांनो हायो, आईआईटी बा JEE एग्जामफोराव जाहाथे उथ्रिसार जानो हायो। दिनैनिफ्रायनो बिथांमोना 9, 10नि फरायसा फरायसुलिफोरखौ साखा-फारा खालामदों। बिनि थाखाय आं बिथांमोनखौबो जोबोद साबायखर होदों। आरो बेबायदि हाबाफारिखौ बेबायदि मोनसे अनुष्ठाना लानायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ साबायखर बावदों। बे जाबाय जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे मोजां लक्षण। लासै लासै जोङो नुनो मोन्दों तामुलपुराव जोंहा मेडिकेलाव बोसोरफ्रोमबो गोबां मानसिफोरा डक्टर जानानै फैयोमोन, खिन्थु बेबायदि इन्जिनियारिं सेक्टराव जोङो बेबायदि बारा बिखेब खोनानो मोनाखैमोन। देग्लाय खेबसेयैनो साब्रै जोङो बेबायदि गिदिर गिदिर इन्जिनियारिं इनस्टिटिउटआव फरायनानै फैनो हासिगोन, बेखौ जों मोननो हाबाय। आरो लोगोसे दुलाराय आसामनि दिनै बर' फरायसा फरायसुलिफोरा बर' मिडियामाव फरायनानैनो जे मेडिकेलावनो होन, इन्जिनियारिंआवनो होन बा APSC बेफोराव उथ्रिसार जानो हादों। आरो बेनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय बे मोनसे स्टेबल कन्डिसन जोंनियाव फैबाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव। बेनि थाखाय जोङो बेबायदि मोनसे परिबेखौ मोननो हादों। आरो बेबायदिनो जुदि परिबेसा थाबाय थायोब्ला निस्सय इयुनाव जोङो गोबां बर' फरायसा फरायसुलिफोरखौ बेबायदि जाफुंसारनायखौ जों मोननो हागोन होननानै मिजिंथिनो हायो। बिमानि रावखौनो लेखा सोलोंनायनि थाखाय बयनिख्रुइबो मोजांसिन बिजों होननानै बयबो बुंखायो। आरो बेखौ दिनै गोरों गोराफोरा हमनो हाबाय, बुजि मोनबाय। दा ओंखायनो दिनै गासिबो गोरों गोराफोरा गावनि बिमानि रावजोंनो गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंनो नागिरदों। आरो सोरबाफोर जुदि फोरोंनो नागिराखैबा फोरोंनांगौ, खारन दिनै गावनि बिजोङाव फोरोंनो थाखाय मोजां इनस्टिटिउट गैया होननानै बहुतआनो सानोमोन। दा बेबो जोंनिया जाबोबाय थादों UN एकाडेमिफोरनिफ्राय। आं दिनै बेयाव फरायनो मोननानै गोजोनदों जे 3 ना 4 फरायसाया जोंनि UN एकाडेमियावनो फरायनानै थांनाय। जोंनि थाइगिरखियारि UN एकाडेमिनिफ्राय दङ, कुमारिकाटा UN एकाडेमिनिफ्राय दङ, तामुलपुर UN एकाडेमिनिफ्राय दङ, बिदिनो गासैबो बर' मिडियामनि फरायसा। दा गतिके बेबायदि जोंनि खोमसि फोथायनाय आरो बेखौ गारनांगौ आरो जों गावनि बिमानि रावजोंनो जेसे हायो एसे फोरोंनांगौ, अब्लासो जोंनि बिमानि रावा थांना थागोन आरो जौगागोन। मोननै हाबाफारि जादों मोनसे प्रग्रामावनो। फार्स्टआव दिनै जों आबिष्कार 01 होननानै मोनसे टेलेन्ट सार्च एग्जाम लादों क्लास 9, 10नि स्टुडेन्टफोरनि थाखाय। तामुलपुर डिस्ट्रिक्ट इन्टार डिस्ट्रिक्ट कम्पिटिसन बेखौ जों लादों। बेनि थांखिया जादों जे जों मारै क्लास 9, 10नि स्टुडेन्टनि गेजेराव जों एवारनेस लाबोनो हायो, फिउचाराव जों माबायदि एम खालामनो हायो आरो मोजां गिदिर मानसि जानो हायो
बेनि थाखाय बेखौ जों थांखि लानानै बे एग्जामखौ जों दिनै खालामदों लोगोसे तामुलपुर ओनसोलनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय JEE एडभान्सआव उथ्रिनो जानाय साब्रै स्टुडेन्ट लोगोसे सासे स्टुडेन्ट जिनिखि NEET 2020आव देरहासार जानो हादों बेखौ बे साबाखौ जों दिनै बरायनायनि थाखाय जों प्रग्रामखौ लादों मेइन थुलुंगाया जाबाय माने नोंसोरबो हायो माने जों स्पेसियेलि जोंनि बर' स्टुडेन्टनि गेजेराव बेबायदि मोनसे मनोभाब दङ जे जों हाया नामा बेखौ जाहाथे जों मा बुङो बेबायदि मनोभाबखौ जों गैया खालामनो हायो बेखौ लानानै जोंहा बे मेइन प्रग्राम बेनो मेइन थांखि आरो फैनाय समाव बिसोरबो जाहाथे बेबादि गिदिर गिदिर एग्जामखौ क्लियार खालामनो हायो कनफिडेन्स फैयो जे जोंबो खालामनो हायो जोंनो मानो हाया बेखौ बेबादि एनकारेजमेन्ट लानो थाखाय बेखौ जों खालामदों बे प्रग्रामखौ नंगौ बेखौ जों कन्टिनिउ खालामगोन बेखौ आरो गिदिर खालामनाय जोंहा उद्देश्य दङ बे दिनै बे मोनसे वान डे प्रग्राम जों आसा खालामो जे फैनाय बोसोराव बेखौ जों आरो गिदिर